कामरुप जिल्ला एबसुनि खुंगा 40 बोसोरसालिया जथुमाखौ साननायनि हाबाफारि लानानै फैगौ 10 आरो 11 डिसेम्बर खालि रङिया दखरा एबसुनि हेफाजाबाव दहरा बागबारि गामियाव आबुङै खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। हाबाफारि बायदियै 10 डिसेम्बर खालि दंफां फुलि गायनाय, गेलेनाय, थुनलाइ बादायलायनाय, थान्दै आरो नोजोरबोगिरिफोरनि मुं थिसननाय, जिल्ला मावफुं जथुम, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय आरो थान्दै जथुम जागोन। आरो 11 डिसेम्बर खालि फुंबिलि आरज, मुंख्लंफोरनो मान बावनाय, केरियार काउन्सिलिं काम युथ मटिवेशन आरो सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां मेल जागोन। मेलखौ रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुकुट प्रसाद बर'आ बेखेवगोन। जिल्ला आफादनि आफादगिरि पटनेश्वर बर'आ मेलखौ मासिगिरिनि बिबान लानानै सामलायलांगोन। गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, जर'खा हांख्रायजानाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, आसाम सोरखारनि बारग' सोलोंथाइ मन्त्रि थानेश्वर बर', मंगलदै लकसभा बियाबनि एमपि दिलीप सैकिया, रायजो सभानि एमपि भुबनेश्वर कलिता, रोनगोरा नार्जारी, कामरुप जिल्लानि डिसि कीर्ति जल्ली, कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिता, हाजो बियाबनि एमएलए सुमन हरिप्रियाया नुजाथिफैगोन। आरो मोनाबिलिनि 6 रिंगायाव हारिमु बिलिफां आयदाखौ आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि आरो रङिया बियाबनि एमएलए भवेश कलिताया बेखेवगोन। बै साननैनि हाबाफारियाव कामरुप जिल्ला एबसुनि जानानै आफादगिरि पटनेश्वर बर', लेङाइ आफादगिरि रूपम बर', गाहाय नेहाथारि मिलन बर' आरो बानजाय आफादनि जानानै आफादगिरि शर्मिला बर', मावफुं आफादगिरि अंकुर बसुमतारी आरो गाहाय लिंथुमगिरि कबिन बर'आ हारि, बोरोन, धोरोम, राव, दोलो, आफाद बासियालासे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानायजों लोगोसे बोसोरसालिया जथुमाखौ आबुङै जाफुंसार होफैनो बयखौबो गुरैयै हांख्रायहरदों।